Khulumbai boikhwobw Agni be YouTube channel Sangita stadiyaw so आं दा थांनो ओंखारदो गथ' आब'नि फिसालाखौ दोननो गथ' फिसाथ' नङा गथ' फिसायानो जोंनि थाखाय बहुत उन्दै नालाय माने कलेजाव थांनायाव दोनहैनो नागिरदों आङो ओमफ्राय ब्लग शेयार खालामलायनोसै आब'लानाव दंफैयोमोन नालाय ओंखायनो आब'लानिफ्रायनो ब्लग होबाय आरो आंना मेडिकेलाव थायासै आङो मेडिकेलनिफ्राय दंफैयो ओमफ्राय कलेजाव लांफानोसै ओमफ्राय उनाव आं मेडिकेलाव हाबलांनोसै आरोना दिनै आं ओरैबायदि गोबावनि उनाव जिहेतु इयावनो दा आं जेराव आइखौ लाबोदो मेडिकेलाव इ जायगायावनो माने आंबो कलेजखौ फरायदोंमोन आरोना ओंखायनोथ' दिनैसो बिराद गोबावनि उनाव नुसिगोन आरोना आं जि कलेजाव फरायदोंमोन पुरि जानोसै फुङावनो नै बिब'आ पुरि बानायखांबाय फुङावनो नै दुगैखांबाय ओमफ्राय देलायखांबाय आरोना माने आं मेडिकेलाव थांनांगोन ना ओंखायनो फुङावनो दुगैबाय ओमफ्राय दा जोङो पुरि जानायदो पुरि होनो सोरबा लुसि होनोसै ब्लगखौनो होलायनोसै आरोना लोगोफोर माथो खालामबावनो ब्लग होबाय थानोसै मेम'रि हिसाबै थालांसै जाहाथे आंबो मालाबा गोमालाङोब्ला नायबाय थाथोंसै जायो हा आयु अखा फ्रि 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 हादोहाय अखा हाबाबो बिब'नि फिसालाखौ कलेजाव दोनहैदोंमोन आरो आंना ओमफ्राय उनाव दोनखांना फैनानै भिडिअ लाबोदो आङो लामाखौ आन्दायदोंमोन आङो मेडिकेलनि लामाखौ आन्दायबाय ओमफ्राय लाना फैबाय बोरैबा हाबा उफावजोबदों नै मैया खिथिनो नागिरनाय बिब'आ इनो स्कुटि सालायना माबा हाबा बोरैबा नुदोंमोन कटक स्टाइल नङाबा नै नाय बेट्रिसाबो हाया माबा आङो मेडिकेलखौ आन्दायनानै लाना फैबाय मेडिकेला खाथियावनो होमबाबो आङो माने 100 बार जाय लामाखौ नुयो इखौसो मिथियो नालाय लाना फैदों आं ओरैनो जबाय थानो बानानै आलौग्रा जानो बाबा जानो दिनैसो मेडिकेलनि बिसना बबाय सानैबो बगासिनो मालाय बाबाया बिराद साफा जोंहा आंनि खामानिखौबो फसायबावलायासो ओइ आन्दा मस्ला ना मस्ला आन्दा होनगोन मस्ला मस्लि होफबजोबना संबाय आं गासिखौबो होजोबखाबाय इयावनो आलुआबो हुखाना लानाय दावदै होनाय बाजैनो जाबाय मस्लाखौ एवखाबाय एसे गोबावैनो दैल' होनोसै खोबहाबना होनोसै होमबानो दावदै ओंख्रि जाबाय आरो इमान जला लाखि दावदै ओंख्रिया दानस्राङा जालानोहाय आंनि ओंख्रिखौ जानो हालानो दावदै ओंख्रिखौ आलु गोसा होदो दालि होबाय इसोरनो दालि संबाय नै ओंखामा आंना दावदै दे दालिखौ गटे खावा भी टेस्टी होची की बघ कसं मिसाय अशी बहुत की दाली मिसरी को जों जाग्रोबाय आं ओंखाम जाखां लोंखां ओरैहाय न'आव थांनाय आरोना माने आङो गाबोन थांनोसै नालाय ओंखायनो आङो दिनै बिमा लांगानियाव दाख्लै माबा माबि बुस्थु जि जोमफोरखौ आं लाबोफाजोबाखैमोन ना बेखौ लायनानै इसानाव दोनफैनोसै गाबोन इसानिफ्रायनो थांनोसै मेडिकेलनिफ्रायनो थांनाय जासिगोन आरोना हाबैबावला खासि हाग्राया लामा लामा जि आराम बारदो नै गुफुर गुफुर बेसेबा मोजां नुदों ओइ ससेयावथ' ओरैबो ओरैबो खावसे खावसे लाबोफ्लाङासै मोनफैबायहाय माथो सोरबा दंथाय नङा नागिरना नायाखै आं बेफोरखौनो लांनो फैबाय आङो गाबोन थांनोसै नालाय नै गामिनि गथ'फोर माखासे फैना दंफैयो मानो फैदो नोंसोरो समफ्रें जानो फैदो ओमफ्राय आंनो बोरो समफ्रें बिफाङाव गाखोलायनानै हानदो बोरैबा गोलैगोन अखा हादोंना फिस्ला जादो आंनो हानला आरो नोंलाय इदिबो मोनजायाखै दख' नोंसोरो जाबाय ओमफ्राय इसोरनो होआसै नोंनो होआसै गोथांसो गोमोन जाबा जा हाननानै रावबो जाखायाना जोंहा गथ'फोरा जि बुरजानो समफ्रें जानो फैदो जोंहानाव सासे साइकेलजों गोलैसिगोन सासे साइकेल सलायनाया सोरहानि फिसाला ए माइसि गेदेर गेदेर जाजोबखोहाय नोंसोरलाय स्कुलाव थाङोना थाङा नोंसोरो गासिबो थांजोबो दे मोजाङै फराय दे दिनै लास्ट बिदाय होनोसै आं आब'लानिफ्रायबो हस्पिटालनिफ्रायबो बेदर एवगासिनो हस्पिटालाव लांनो थाखाय बेमारियाथ' मोनजाया जों जानोसै मोजांफोरा दिनैनिफ्राय बिदाय बाय होनोसै आं बिसोरखौ थाबाय थानो हालाना बेदर भाजा एवबाय दालि ओंख्रि ओमफ्राय ओंखामा होथेना दं
मोनबाय गोथाव मोदोमफ्रुलायबाय हालदै होनानै बिदि एवबासो गोथाव मोनोहाय बेदरफोरखौ ओमफ्राय एकदमबारे माबा गोरान फ्राय एवबा मोजां मोना जानो गोरानबा गोरान एकदमबारे चिकेन पक'रा बायदि जाथारनांगौ माबा होनानै मानियाखैना गेस जानानै खिनो ओंखारहैदों नै दुगैलायबाय मानसि फिसायानो गेस जायो सोरबा ओंखामखौनो फुङाव जालाङा फैनानै ओमफ्राय स्कुलनिफ्राय फैना 3ता 4ता जालायलाङो ओंखाम जानानै दिनै रायजानानै जादों आंजों ओंखायनोथ' थाब थाब जा इदि स्कुलनिफ्राय फैनानै ड्रेस गानस्लायबाय फ्रेस जाबाय होमबानो ओंखाम जानांगौ बा उन्दुबावलायनासो ओंखाम जायो नोंसोरनि गेस जानायनि गाइखेर लोंनायदोंहाय आं दिनैसो फार्स्ट टाइम नै आंसो लोंनोसै बेबारिनो होफैनाया बे गाइखेराबा मानि दै स्रों स्रों बुथलानानै ओरै लाखिनानै दोनै बिदियाव जमा थांना थाजोबदों नायखो ओरै हमथा हानाय नङा मस्थ' गोरा गोदान सुजानोबा गोदान सुनो हायो इखो खोथाबानो जायो बिखुङा बेरलाजोबगोन हायो बैसो गोसा गोसाफोरखौ थांनोसै आङो नै आइखौबो गालांनोसै बाबाखौबो गालांनोसै गाबोन फुङावनो थांनोसै ओंखायनो दा हरावनो बाय होनोसै खान्था खुन्था ओमफ्राय साबिया चार्जारखौबो लाखादो नैयाव साबिखौ दोन्दोंमोन स्कुटिनि साबिया आंहा स्कुटि लाबाखै नालाय बिब'निखौनो सलायगासिनो थांसै दे बाबा बिदिनो अनलायना थाबाय था सानैबो बेसे मोजां नुदां दिनै नोंसोर सानैखौ अनलायनाय नुनानै बिदिसो केयार खालामलायनांगोन ना बोराय बुरै हौवा हिनजाव मेडिकेला हाइरड खाथि ओमफ्राय स्कुटिया नै थांनोसै आं हरनि 11ता जाबाय 11ताबाबो 12ताबाबो गियालां इयाव नै साबिया दिगि सिङाव सोना लानोसै आं गारि खारलाबायगासिनो 11ता 12ताबाबो टेनसन गैया मोनानाय बायदिखौनो थर मोना जाखियाग्राया खाना खायसे ना खावा नाय खाना खाया नहीं अभी भी खाना खाया नहीं लेकिन टाइम तो 11 बज गया मामियाव खावा नाय थौ आं मारिलांसै मबाइल रेडमि फार्स्ट मा होनो इखो फार्स्ट इयार फरायगासिनो आयु स्नेपस्लटआ दाबो दङ रिपिट रिडार जोंबो मोन्दोंमोन ना नंगौ होमबाथ' खिथाब सोलायाखैयानो खोमा जोंबो मोन्दोंमोन इखो फार्स्ट इयाराव स्नेपशट हर्नबिल बिसोरो मोनफैबाय जोंनि फिसाफोराबो मोनफिनबाय होननायनिसो बिब'नि फिसाला माने जोंनि फिसा मा साबजेक्ट फरायदों नों दा एकाउन्टेन्सि दे मोजाङै फरायनायाथ' मोजाङानोमोन र' एबारसो बोरै जायो फार्स्ट डिभिजन लेटार लाखिलायनायमोन एबारबो मोजाङै फराय दे लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आङो जाब्बा जुब्बा फोजोबलायनोसै स' नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयखौबो बेनोसै आरोना बाय बाय जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बाय लाभ इउ अल